खुलुमबाय दिनै हरनि समाव हरखाबैहाय फैया सानब्लाबो गोबां खोथाखौ साननानैहाय जिहेतु दा नोंथांमोनाबो बिराद बिग कनफिउजनाव दं खोमा आरो बे कनफिउजनखौ क्लियार खालामनो थाखाय नङा आं माखासे गुरुत्वपूर्ण खोथा जाय दा जोंनि गेजेराव सोलिगासिनो दङ स्पेशली बर' हारिनि गेजेरावहाय आं बेखौ क्लियार खालामनो थाखाय दिनैहाय बिराद गोबावनि उनाव आं साननानै फैबाय जे दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय आं माखासे खोथाखौ सावना होनो थाखाय थांनाय मोनाबिलि हरावहाय जिहेतु नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों नुगासिनो दङ माखासे दावराव दावसि जानाय दा बेनि फारसेबो आं एसे बुंगोन आरो बेजों लोगोसे गोबां खोथा दंबावो जाय खोथाया दिनै आंनि गोसो सिङाव दङ आरो साफ्रोमबो बर' सेंग्राफोरनि गोसो सिङाव दङ जायखौ जोङो दिनै बुंनो सानो नाथाय बुंनायनि सिगां फंफा फंनै बुंबानो सोरबा मानसिफोराहाय बा आं सोरबा पलिटिकेल हान्जानि बाथ्रा बुङा नाथाय जोंनिनो आंगो बर'नि फिसाफोरानो ओरैबायदि हेंथा होयो जे बेखौहाय माबा मोनसे खालामनानै दबथायनानै दोननो हागोन नामा बिदि बिसोर डिसिसन लायो जेरैहाय बुंनो थाङोबा दा जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे मेइन प्रब्लेम सोमजिनानै दङ बेनो जाहैबाय एक्स एनडिबिफोरनि जाय दासिमबो जेलाव दङ लाइफ टाइम इमप्रिजनमेन्टनि थाखाय दङ आरो बेजों लोगोसे रिहेबिलिटेसन जाय मार्टियार्स एनडिबिफोर दङ बिसोरनि रिहेबिलिटेसनखौ माखासे फेमिलिफोरा मोनजोबाखै सोरनाबा पुलिस भेरिफिकेसन जायाखै आरो सोरनाबा प्रपार डकुमेन्टस गैया बेनि थाखाय गोबां मिसआव जालांनानै दङ दा बेफोर गासिबो खोथाखौ लाजोबनानैहाय थांनाय मास मोनसे आरो मोननैनि गेजेरनिफ्रायनो जोङो लोगो नांलायनानैहाय एसे सावरायनानै जोङो मोनसे बुस्थु खालामनो नागिरदोंमोन जे जोंनि बिटिसियावहाय आसाम एसेम्ब्लिया जिहेतु दाख्लै जोङो बिश्वजित दैमारि सारनिफ्राय मोनथिदोंमोन जे आसाम एसेम्ब्लियाव दा जोंनि बिटिसियावहाय जाफैगोन उइन्टारनिया दा बे समावहाय जोङो सानदों जे दिनैहाय एक्स एनडिबि आदामोननि गोबां खोथा दङ दिनैहाय जोङो जेलाव थांनानैहाय जोंनि क'क्राझार जेलावबो दङ जोंनि सेन्ट्रेल जेलावबो दङ गोबां एक्स एनडिबि आदामोननि दुखु सुखुखौ खोनासंनानैहाय जों दिनै मोनथिगौ जों दुखु सुखुखौ सुफुंनो हाया नाथाय जोङो एसेबाबो जिहेतु आदामोना जोंनि थाखाय खामानि मावदोंमोन जों बिसोरनि थाखाय एसेबाबो कन्ट्रिबिउसन होनो साननानैहाय नैबे फैगौ आसाम एसेम्ब्लिनि जे बिटिसियावहाय एसेम्ब्लि सेसन जागोन जों बेयावहाय साफ्रोमबो एक्स एनडिबिनि जाय रिहेबिलिटेसन मोनाखै आरो जाय जेलाव दङ बिसोरनि फेमिलिफोरखौ लाफानानै जोङो साननै आरो सानथामनि हाबाफारि लानानैहाय माने जोङो पिसफुल भाबैनो प्ले कार्ड लानानैहाय जोङो हेमन्त बिश्व शर्मानि सिगाङाव मोनसे खोथा अनुरद खालामनो नागिरदों जे जोंनि एनडिबि आदाफोरखौ हगारनांगौ होननानैहाय दा बे खोथाखौ आं गोबां समनिफ्रायनो गुबुन मानसिफोरजों सावरायबाय थादोंमोन दा बिनि थाखाय आं सानो जे मैया जानानै थांनाय जाथायाहाय जे सिगां समनिफ्रायनो जोंबो नायबाय थायो जे जोंखौ सिनाय मोनै सुबुंफोराहाय फल' खालामनानैहाय गारिजों दानहां खालामो एखम्बा सिगाङाव लाखिथियो नाथाय जों बेफोरखौ जेबो सानाखै जे थैस' थांस' अरायबो बर' हारिनि थाखाय मावबाय थागोन होननानैसो जों दिनै ओंखारदों आरो बर' सेंग्रा हिसाबैहाय जेरै जोंनि गोदोनि बिर जोहोलाव आदामोन दङ जेरै जोंनि रन्जन दैमारि सारमोन बायदि दङ जों बिसोरबायदि समान कन्ट्रिबिउसन होनो हायाब्लाबो एसेबाबो दानि आदामोननि जे प्रब्लेमफोरखौ सलिउसन होनो हागोन नामा साननानै जों बेखौ मावनो आखायाव लादोंमोन नाथाय बेखौहाय सोरबा सुबुंफोरा जाय नायनो हाया जायहा सयज' हाया आरो जायहा बर' हारिनि थाखाय मावनो गोसो गैया जायहा पलिटिकेल पार्टिसफोरजोंल' थाफायै सोरबा रुलिं गभर्नमेन्टजों थाफायैहाय बिसोरो एसे एनै थाखा आरजिनानैहाय जोंनि बर' हारिनि कन्ट्रिबिउसनखौ बावलांनो नाजागासिनो दङ दा बेखायनो मैया मोनाबिलि समावहाय जोङो मोनसे रेस्टुरेन्टाव थांदोंमोन बे रेस्टुरेन्टावहाय जोङो जाग्रा जानानैहाय 9:40 जाबायमोन जाग्रा जानाय समावहाय जोङो जाग्रा जाखांनानै जेब्ला बिल होयो जों जास्ट रेस्टुरेन्ट मालिकखौ खनसेल' रिकुवेस्ट खालामदों आदा हायोबा नोंथाङा जोंनो बिल प्रभाइड खालामनांगौ मानो होनबा दा जोंनि स्पेसियेलि क'क्राझारनि दखानफोरावहाय माने एमाउन्टफोराहाय जे प्राइसनि एमाउन्ट बिसोर बिराद हाई जाहैबाय दा ओंखायनो गोबां स्टुडेन्ट जोंनि क'क्राझाराव फरायफैयो दा बिसोरनि थाखाय जों सानदोंमोन जाहाथे माखासे बिलफोरा जाहाथे रिटेन बिल जायो जुदि कलेजनि सात्र जाफैदोंबा जाहाथे गाबोन समफोर बिसोर कलेजाव साबमिट हैनांनाय अफिसियेलि खामानिफोरनि थाखाय दा बेखौसो जों बुजायनो थाखाय मालिकखौ बुंदोंमोन जे आदाया हायोबा सिल आरो स्लिप हरनाय बेब'स्थाखौ ला होननानैहाय दा बेयावनो बिभिन्न खोथा ओंखारदों जेरै दहाय जोंबो मिथिगौ जे सासे आदा इउटुबारानो थांदों माखासे खोथाखौ सोंहैदों आदा नों सोंहैदों जेबो मिस्टेक जायाखै नाथाय आं बेखौबो रिकुवेस्ट खालामगोन आदाया आंनावबो सोंफै जे रिसेन्टलि दहाय सानावसो जोंबो नुनो मोन्दों जे बै दखानावहाय सासे जाय दखानदार आदा दङ बेनिबो स्टेटमेन्टखौ जों नुनो मोन्दों आदानि स्टेटमेन्टखौ नोंसोर खोनासं आरो मोजाङै बुजि आं बारा गोथौयै बुंनो साना दिनैहाय जोङो एसे एनै माने बुजिनो हानाय मडार्नाइजेसनजोंबो जाजोब्बाय बुंफ्लानाय बाथ्रा आरो जे सैथो बाथ्रा बुंनाय नोंथांमोनाबो हमनो हायो जे आदानि स्टेटमेन्ट होनाय दखानदारनि स्टेटमेन्टखौ खनसे खोनासं आरो बै गथ'खौ जे जबरदस्ति बुंहोदों सोबादों होननानैहाय रेस्टुरेन्ट मालिक आदाया बुंदों जे
आङो मैया मोनायाव सोंदोंमोन नाथाय गथ'आ खोन्थायाखै आंनो दहाय फुङावसो सोबादों होननानै खोन्थादों बेफोरो एक्चुअलि रियेलावनो सोबा मारनाय ना बे मेकिं बानायनाय नोंथांमोना सान जुदि सोबा मारदोंबा दिनै मानोहाय सीसी केमेरा फुटेजखौ मानो होनो हायाखै दिनै सोबा मारदोंमोनबा होनांगौमोन सीसी केमेरा फुटेजखौहाय आरो जोंनि गन्डगल जालांनाय जाथायखौबो नुजोबगोन नोंथांमोना होनो हागोन सीसी केमेरा फुटेजखौहाय साथाजों एसेबाबो एटेक खालामनाय मबाइल बुख्रुबनाय बेखौ नोंथांमोना साफा नुनो हाजोबगोन सीसी केमेरा फुटेजावहाय नंखायनो आं खावलायो नोंथांमोनहाबो सोरनिबा बा सोरनि मिसलिड खालामनायावहाय नंखाय बाथ्राखौ खोनासंनानै नोंथांमोनहाबो जाहाथे मिसलिड खालाम जाथों मानो होनबा बै सुबुंखौबो आं बुंनो थांगोन दिनै नोंथाङाहाय जे जायगायाव थांनाङा बे जायगायाव थाङै थाङै भिडिअ खालामहैयो नाथाय नोंथांमोन बायदियाहाय एथ'ग्राब गोख्रों सासे दैदेनगिरि जानानैहाय बा गोख्रों सासे इयुथ दैदेनगिरि जानानैहाय दिनै जोंनि लकेलावनो जोंनि क'क्राझार जेलाव NDFB आदामोन दङ बिथांमोनखौ मानो खबर लाहैफेराखै बिथांमोननि जे सुखु दुखु मानो फंसेबो खबर लाहैफेराखै आरो बै दुखिया गामिफोरावहाय आं बेखौनो बुंगोन आदा नोंखौबो आं खावलायगोन सुजित नार्जारिनि गामिनि जानानै आं खावलायगोन आदायाबो सुजित नार्जारिनि गामियाव खनसे फै आरो बेखौबो भिडिअ खालामबाय जे दिनै जोंनि मुंख्लं बड'लेण्ड मुभमेन्टनि गिबि मुंख्लंनि गामिया मानो दिनैसिमाव मानो एसेबां गोग्लैसोनानै दङ लामा सामानि खोथायावल' आं बुंदों न' बांनि खोथायाव बुङाखै आंखौ जे साथाजों बेयावहाय मेगनाव थुदोंमोन नाथाय मेगनाव नाङाखै बाइक गफाल आंना नैबे खाफाला जिजोबनानै दङ आंना आथिङा लोरिनानै दङ आंखौ बिसोरो सुथारनो होननानैहाय होसो आंखौ होसोदोंमोन नाथाय बिसोरो मोदोम गोनां हिसाबैहाय आंखौ होसोनो हायासै आं दायखौ आं बे आदामोनखौ होआ बा आं दायखौहाय सोरबा गुबुन मानसिखौ होआ आं दायखौ होगोन बै दायनिगिरिखौ जाय मानसिया न' सिङाव थानानैहाय जाय मानसिया बेफोरनि सोमोन्दै जेबो साननायबो गैयामोन बेफोरनि खामानि मावनो थाखाय जेबो डिसिसनबो लाफेराखैमोन बिसोर खामानिखौ मेवथु थां बै उमुगमोनखौहाय जाय बर' हारिनि थाखाय खोथा बुङो एसे एनैबाबो जाय NDFBनि थाखाय खोथा बुङो आरो एबारनि BDCआव जानो गोनां आसाम एसेम्ब्लियावहाय जाय धरना होनो नागिरदों बिथांमोनखौ सिगि सह' खालामनानै गादबनानै दोनहै बे वेयाव लांनानैहाय मैयाहाय जेब्ला जोङो बिल होखांजोबो बे समावहाय साब्रै साबा आदामोन दंमोन गासिबो थांजोबदों नाथाय सानै आदाया फैनानै मा भुल बुजिनानैहाय जोंजों ओरैबायदि माने बुंनाङै बाथ्राफोरखौ बुंबाय नोंथांमोना जुदि माखासे खोथाखौ मोनथिजोबथारनो लुगैदोंबा जे बिसोर बुंनाय आं एथ'ग्राब गोथौयै बुंनो साना आरो मानि थाखाय बुंनो साना होनबा जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय जों जास्ट ससियेल मिडियायावल' बुंलायनानै बिराद गुलाय गुजाय जाबाय जोंनि माखासे सिनियर मानसिफोरा बुङो नोंसोर हायोबा प्रेक्टिकेलि मावनो नाजा ओंखायनो दिनैहाय आं हरखाब मोनाबिलि समाव फैनायनि रिजोना बेनो जाहैदों जे मोनसे रेस्टुरेन्टआवहाय CCTV केमेरा फुटेज थानांगौ आरो निश्चय जुदि जोंनि साइडनिफ्राय जुदि माबा गाज्रि खामानि मावनाय जादोंबा बे CCTV केमेरा फुटेजाव मोनगोन नोंथांमोना बेखौ बिहैनो हागोन आरो बेजों लोगोसे मोनसे खोथाबाव जों दिनै गोजोननाय मोनदों सिनियर आदामोना जों उल्था फाल्था खामानि मावफ्लांदोंमोनब्लाबो गावसोर गनायनानै लादों नाथाय जोंबो बिसोरनि गनायनायखौ जोंबो गनायफादों मानो होनबा सिनियर जायो बिसोर जोंनि गाबोन सोरबा आंनि आदायाबो खालामफ्लांनो हागौ सोरबा आंनि गाबोन आदैयाबो खालामफ्लांनो हागौ दा ओंखायनो बर'जों बर' नांलाय खमलाय खालामा होननानै जों बुजिलायदों आरो नोंथांमोना मोनसे खोथाखौ सान दिनैहाय आंनि मबाइलखौ बुख्रुबदोंमोन बिथांमोना मबाइलखौबो होफिनबाय खतिपुरन हिसाबैहाय बायनानै होफिनबाय बिनि थाखाय जोबोद धन्यबादसो जासिहरगोन आङो आरो जाय आंनि लोगोनि गारिखौबो खुबख्रुबनाय जादोंमोन बिनि जे माने खरसा होगोन बेखौबो बिथांमोना हरबाय दा नंखायनो आं सानदों जे आदामोनाहाय बेखौ गावसोर गोसो जानानै खालामाखै सोरनिबा थुन सावनायावहाय सोरनिबा थिननायावहायसो बिसोरो बे खामानिखौ मावफ्लांदों दा नंखायनो रायजो राजा नोंथांमोन आं खावलायनो सानो दिनैहाय बेफोरबायदि जे जालांनाय जाथाय बेफोरखौ नुनानैहाय जोंनि फैगौ इयुननि जाय जोंनि जुनियर्सफोर दङ जाय जोंनि फंबाय बिनानावफोर दङ बिसोरखौ गिखांनायखौ आं नुहुरदों नाथाय आं बुंगोन फै फंबायमोन जारौमोन आरो आदामोन दिनैहाय जों गावनि बेक्तिगत सार्थनि थाखाय जों जेबो खामानि मावाखै सेंग्रा बैसोआवहाय जे जोंनि बिमा बिफाया कन्ट्रिबिउसन होबोदों बर' बिमानि थाखाय कन्ट्रिबिउसन होबोदों बेबायदिनो जोंबो कलेज लाइफ फरायनाय समावहाय सात्र जीबन समावहाय जोंबो एसे कन्ट्रिबिउसन होलांनो जाहाथे जोंनि बर' समाजाहाय आरो जोंनि बर' हारिया जाहाथे जौगालाङो जोंनि बड'फानि सिमां जे सानसे समाव बड'लेण्ड सोमजिनाय बे जाहाथे सानसेबाबो मोगथां जायो बेनि थाखाय जोङो ज' जालायनानै मावनांगोन आरो बेजों लोगोसे आङो मोननैसो खोथा खावलायनो सानदों दिनैहाय बेयो जाय थिननायाव मावदों बेखौ आं जेबो बुंनो थांला नाथाय आङो जोंनि बर' समाजनि दा कारेन्टलि मोनथाम मोनब्रै मेजर प्रब्लेम्सफोर जानानै दङ आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बेखौ फोसावहरनो सानदों जे मेन प्रब्लेमानो जाहैबाय दिनैनि दिनावहाय मानो जोंनि चिफ मिनिस्टारखौ जोंनिफ्राय फंसेबो बाथ्रा बुंहरनो हाया दाख्लैहाय जिहेतु डिलिमिनेसननि ड्राफ्टमोन बेयाव मोनसे मोजां खामानि जादों जे जोंनि क'क्राझार लकसभा सिटखौ ST रिजार्भ हिसाबैनो दोनदों
नाथाय व्हाट एबाउट जे जोंनाव उदालगुरियाव खावसे दंमोन उदालगुरिखौ बोखारनानै लांबाय बेखौ नोंथांमोना गोसोआव एसेबो नाङाखै नामा जिहेतु जोंनि बिटिसियावहाय मोननै लकसभा सिट खालामनो थाखायसो सेस्था खालामगासिनो दंमोन नाथाय जोंनि आसाम गभर्नमेन्टजों लोगो नांनानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मा खालामखो मोनसेल' लकसभा सिट होलांनानै माखासेखौ बोखावनानै लांबाय आरो बेजों लोगोसे आं फंसे बाथ्रा बुङो जोंनि बड'लेण्ड आन्दलननि फार्स्ट मार्टियारनि गामिनि हिसाबै दिनैहाय आं लैहोर लैहोर गयारि बाथिपारा गामिनि मुंख्लं सुजित नार्जारि आदानि न' खाथिनि आङो सासे गामिनिनो गामियारि बिथांनि गामियावनो आं जन्म जादों आरो आं दिनैहाय बे गामिनिफ्रायनो फरायनानै दिनैहाय उन्दैनिफ्राय देरनानै माने गिदिर जाबोबाय आं नुबोबाय थादों दिनैहाय बिराद गोबाव सम जाबाय सुजित नार्जारि आदाया मुंख्लं जालांनायाहाय नाथाय दिनैसिमावबो सुजित नार्जारि आदानि थाखाय जोंनि गामियाव बा बिडिसिनि माहायबा मोनसे खनायावहाय आङो नुनो मोनाखै मोनसे पारफेक्टलि बानायनाय टम मोनसे बा मुर्ति बानायनाय मोनसे टम जों नुफेराखै प्रत्येक बार जेब्ला जोंनि माने सुजित नार्जारि आदानि बार्थडे जायोबाबो डेट एनिभार्सारि जायोबाबो जों फट'खौसो खुलुमनाय जायो दा आं बेखौनो बुंनो सानदों जुदि सुजित नार्जारिनि नामाव जुदि गभ कलेजाव जुदि मोनसे बयस हस्टेल थानो हायोबा CITआव लाइब्रेरि थानो हायोबा मुसुलपुराव जुदि सुजित नार्जारि रड थानो हायोब्ला जोंनि बाथिपारा गामियावहाय जोंनि प्रमद बर' साराहाय जाय जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथाङा सुजित नार्जारिनि बार्थडेआवहाय थांबाय थायो आरो बेजों लोगोसे माखासे लिडारफोराबो थाङो दा बेयाव बिथांमोना नुबोयो सुजित नार्जारि रड होननाय मोनसे दङ सुजित नार्जारि थंजों ओंखारनानैहाय साहानि लामाजों ओंखारबोयो बे सुजित नार्जारि रडआवहाय दिनै माइ गायजानायनि अबस्था जानानै दङ बे गामिनि रायजो राजाफोर आरो जाय छात्र जाय फरायफुनाय छात्र बिथांमोनहा दिनै दैज्लां बोथोरावहाय थाबायबोनो थाखाय बिराद खस्थ' जानानै दङ आं बेखौ मानि थाखाय बुंदों होनबा दिनै सुजित नार्जारि आदाखौ मुंख्लं सुजित नार्जारि आदाखौ नायनानैहाय दिनै बिटिसियावहाय 40टा समस्तिनि 40टा अडिट'रियाम कमिउनिटि हल होनो बाथ्रा बुंदों दा आं बेखायनो बुंदों जे जोंनि दा सरकार कारेन्ट सरकारफोराहाय जाहाथे बेफोर बुस्थुखौबो एसे नाहरो आं बेखौनो खावलायगोन आरो बेजों लोगोसे स्टुडेन्टफोरनि प्रब्लेमावहाय आं बार बार बुंबाय थागोन दाखालि आं इउनिभार्सिटिनियावबो बुंनाय जादों नलेज फेस्टिभेलनियावबो जे जोंनि नलेज फेस्टिभेलावहाय खौथि थाखा बाहायनानै नलेज फेस्टिभेलखौ खुंदोंमोन नाथाय दिनैसिमावबो आं बै समाव बुंदोंमोन जे मानो मोनसे 10-20 लाखनि प्रपार स्ट्रिट लाइट बानायनानै होनो हाया दिनैहाय दासिमावबो जों नुनो मोनगोन नोंथांमोना 6:30 जाबानो फै इउनिभार्सिटि गेटआवहाय दिनै न' स्ट्रिट लाइट ओरैबायदि खोमसि जायो खोमसि जानाय लोगो लोगोनो बेयावहाय गोबां जाथाय जालांगासिनो दङ बेखौ जोंनि जाय समाज फोसाबगिरि बिथांमोना नायदोंना नायाखै स्पेसियेलि हिन्जावफोरनि हस्टेलफोरावहाय खोमसि लाइटनि थाखाय स्ट्रिट लाइट गैयिनि थाखाय जिहेथु आनलफुल एक्टिभिटिस जाय एसे मेन्टेलि स्टेबल नङै जाय सेंग्राफोर बिसोरो गार्लस हस्टेल खाथियाव थांनानै गार्लस पिजि खाथियाव थाङैहाय मावनाङै खामानिखौ मावहैयो बेफोरखौ आं दिनै ससियेल मिडियाआव बुंनांगौ दरखार गैयामोन नाथाय आं मानि थाखाय बुंदों दिनैहाय जोंनि बर' सेंग्रा सिख्ला आरो जोंनि बर' जाय मावनो थाखाय ओंखारनाय आदामोना जुदि बेफोरनि बारै एसेबो सानलाबा जोंनि बर' हारिया माहाय थांगासिनो दं नोंथांमोना खनसे सानहर दिनैहाय फंसे बाथ्रा बुंबानो जुदि गादब जानांगौबा फंसे बाथ्रा बुंबानो जुदि दम होजानांगौबा गाबोन समफोर 20 बोसोर उनावहाय जोंनि बर' हारिया मा जालांनो थांगासिनो दङ दिनै क'क्राझार टाउन बायदियावहाय नोंगौ मेजरिटिया बर' आं गुबुन हारिजों क्लेश खालामनायनो गोसो गैया नाथाय जों मा नुनो मोनो बै गामि सिंनि बा गामि खाथिनि जाय रायजो राजाया फैनानैहाय जुदि माबा मोनसे पेन्ट लंपेन्ट गस्ला बायफैयोबाबो दिनैहाय सोरबा दखानदार गुबुन हारिनि दखानदारजोंहाय लासिंसिं खालामहरजायो जे नोंसोरो बेखौ लानोबा लायाबा थां बेफोरो मानि थाखाय जानांगासिनो दङ बे बिडिसिया जोंनिसो बे बिटिआरआ जोंनिसो बर' हारिनि थाखाय दिनैहाय रन्जन दैमारि सारमोन बायदि आरो गोबां बिएलटि आदामोन आरो NDFBनि आदामोन आरो सिगांनिफ्रायनो जाय जांख्रिखांबोबाय थानाय आदामोन बिथांमोननि सेक्रिफाइसआ दिनै माहाय थांगासिनो दङ आलादा रायजो सोमजिनायनि थाखाय जाहाथे बड'लेण्डआ मोनसे गोग्गो रायजो बर' हारिया जौगानो हानाय रायजो जाथों होननानै गोदोनिफ्रायनो सोमावसारबोगासिनो दङ दिनै 3 सुक्ति जालांबाय नाथाय बिनि उनावबो जोंनि बर' हारिया मानो गादब जागासिनो दङ दिनै बे खोथाखौ बुङोबा लासिंसिंसो गुवाहाटियाव जाय फरायनाय छात्रफोर दङ दिनैसिमबो बर' छात्र होननानै बिथांमोना गादब जायो नाथाय दिनै बुंनो साहस हाया दिनै बुंनो लाजियो आं मिथिगौ गोबां छात्रफोर दङ आंनि आब' आदामोन जाय गुवाहाटियाव फरायनाय बिसोरो बिराद हेरेसमेन्ट मोनो नाथाय गोदोहाय जेरै जोंनि आबौ आयंमोना बुंदोंमोन गुवाहाटियाव फरायोबा जोङो माने अनला ओंख्रि जोंनो होयोमोनबा केक लांनानै होयोमोनबा बेयावहाय बिजि सोनानै हरफायोमोन बेयावहाय बथल दैख्रेबनानै हरफायोमोन जों जानोनो हायामोन माखासे जोंनि गोबां प्रफेसर दङ सारमोनहाबो जोंनो खोन्थानानै होयोमोन जे जोङो हस्टेल थानाय समाव जोंखौ बिदि नासयोमोन गादबोमोन नाथाय बे नासयनाय गादबनायाहाय दिनै जोंनि बर' हारिनि गेजेरावसो सोमजिलायगासिनो दङ जोङो बर' बिदा फंबाय गावजों गावसो दिनै बे खामानिखौ मावलायगासिनो दङ गोदो जेरै आलादा गुबुन हारिजों जायोमोन दिनै गावनि बिदा फंबायजों जायो ओंखायनो आं खावलायगोन
आदामोन नोंसोरखौबो नोंथांमोनखौबो हायोबा नोंथांमोनहाबो बर' हारिनि थाखाय एसेबाबो सेक्रिफाइस खालामफ्रा जेरै जोंनि आदामोना खालामगासिनो दङ रन्जन दैमारि सारमोन NDFB BLT आदामोना खालामदों बेबायदिनो फै जोंबो ज' ज' लोगो नांनानैहाय खनसेबाव जाहाथे जोंनि बर' हारिखौ फोसाबनायाव जों मदद होलायो आरो गोबां समनिफ्रायनो जों बुंबाय थानो सानदोंमोन गोबां ड्राग्सनि साप्लाइ जोंनि क'क्राझाराव जागासिनो दङ जों नुनो मोनो फिसा फिसा क्वान्टिटियाव जोंनि ड्राग्सखौ हमोबो नाथाय जोंनि BTC-आवहाय मानो हाइ क्वान्टिटि ड्राग्सखौ मानो हमा नलबारि बायदि जायगायावहाय जुदि एथ'ग्राब हाइ क्वान्टिटि ड्राग्सखौ हमनो हायोबा गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव बङाइगावआव जुदि हाइ क्वान्टिटि ड्राग्सखौ हमनो हायोबा जोंनि BTC-आव मानो हाइ क्वान्टिटि ड्राग्सखौ हमनो हाया बा मानि थाखाय हमा आं बेखौ सानगोन जे आंनि एनालाइज खालामनायावहाय जेरै गोदोहाय नर्थ इस्टखौ धंस खालामनो थाखाय जोंनि सेन्ट्रेल इण्डियानिफ्राय ड्राग्स साप्लाइ जाय हरोमोन इन्टारनेसनेल बर्डारफोरनिफ्राय बेखौ मालाबाबो हमफेराखै नर्थ इस्टनि मानसि ट्राइबेल मानसिया धंस जाजोबनांगौ होननानैहाय ड्राग्स जाहो जाहो फाग्ला खालामजोबदों जोंनि जिनखौ गाज्रि खालामदों बेबायदिनो दिनै जोंनि बड'लेण्डआवबो दिनै जोंनि बर' सेंग्रा सिख्लाखौ गोदाव सोराव उल्था पाल्टा खालामनो थाखाय दिनै जोंनि BTC-आव ड्राग्स साप्लाइखौ मालाबाबो हमफेराखै बे सोरनि आइडिया बा बे सोरनि मोनसे थांखि आं सानो बेखौहाय जोंनि दैदेनगिरिफोरा आखाइ हमनानैहाय गावजों गाव आखाइ हमलायनानैहाय नारा नाथा जालायलायालासिनो दिनै जोंनि बर' हारिखौ जौगानायनि थाखाय खामानि मावलांनांगौ दा बेखिनिखौ बुंनानै आं फोजोबनो सानबाय जोबनायाव एट लास्ट बाट नट दा लिस्ट बाथ्राया बेनो जे जोङो दिनैहाय माबा मोनसे बाथ्रा बुंनो थाङोबा गोबां खोनासंनांगौबो जायो धमकि होजानांगौबो जायो नाथाय जों बेफोरखौ नेवसिनानै जेब्ला जोङो गावनि सार्थखौ दसे दोनथ'नानै हारिनि थाखाय मावलांगोन आं सानो बर' हारिया सानसे समावबो जौगाहैगोन आरो आं खावलायो जाहाथे बयबो नोंथांमोनहाबो ज' ज'यैनो बे खामानिखौ मावलायगोन